जोंनिनो बर' सासे सानसे समाव आबसुनि गोख्रों मावथिमोन ओमफ्राय बिथाङा दिनैहाय गुबुन मोनसे दोलोआव हानजायाव हाबहैबाय। दिनैहाय बिथांनि मोनसे स्टेटमेन्टखौ नुनो मोनदों दिल्लीनिफ्राय हरदों बिथाङा। हयतोबा गोबां निउसाव बा गोबां रादाबावनो ओंखारबायबो जानांगौ। जाय हक बाथ्राखौ बिथां कास्टम बसुमतारी बिथाङा सानसे समावबो बर' हारिनि थाखाय गोख्रों सोमावसारदोंमोन आबसुआव थानाय समाव, जेब्ला आबसुआव थानाय समाव गोख्रों सोमावसारदोंमोन। दिनैसिमबो बिथाङा बड'लेण्डनि बाथ्राखौ रायखांबाय थायो। थ' लोगोफोर, दिनै कास्टम बसुमतारीनि जा स्टेटमेन्ट होनाय, बिथाङा दिनै मा बाथ्रा फोसावदों बेखौ नोंथांमोननो दान्दिसे शेयार खालामनो होननानै आं सानदों। थ' लोगोफोर, बिदिबा बिथांनि कास्टम बसुमतारी जा स्टेटमेन्ट होनाय बेखौ जों नायनानै लाग्रोनि। खुलुमबाय। दिनै दिल्लीयाव फेडारेशन फर निउ स्टेटनि कनभेनसन दंमोन। गोजाम कमिटिखौ सिमफायनानै गोदान कमिटि दानाय। गोजाम कमिटियाव बाबा आर.के. देब तमार आफादगिरिमोन आरो मिताली प्रदेशनिफ्राय कमलेश झा बिथाङा गाहाय नेहाथारिमोन। गोजाम कमिटिखौ सिमफायनानै आरो गोदान कमिटियाव बाबा आर.के. देब तमारानो आफादगिरि आरो कमलेश झाया गाहाय नेहाथारि आरो फिन थाफिनबाय। दिनैनि जि हाबाफारियाव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय रायजो बिग्रा, जेरै त्रिपुरालेण्डनिफ्राय फैदों, गुरखालेण्डनिफ्राय फैदों, विदर्भानिफ्राय फैदों आरो बुन्देलखंडनिफ्राय फैदों। बिदिनो गुबुन गुबुन रायजो बिग्रा हान्जाफ्रा ज' जाजोबदों। फ्राय 50-60 सोद्रोमाफ्राबो बाहागो लाफैदों। फेडारेशन फर निउ स्टेटआव जोंहा आवगाय झारखंड रायजो बिग्रा शिव सोरेन गुरुजी बिथाङा आफादगिरिमोन बे फेडारेशन फर निउ स्टेटनि। तेलेंगानानि आथिखालनि CM केसिआरआबो फेडारेशन फर निउ स्टेटनि आफादगिरिमोन। जोंनि नर्थ इस्टनि सासे गेदेमा पलिटिशियान PS सांमा बिथाङाबो फेडारेशन फर निउ स्टेटनि आफादगिरिमोन आरो जोंनि बड'लेण्डनिफ्राय मानगोनां सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङाबो आफादगिरि जालांदों। दा दिनैनि गोदान जि आफाद दाबाय, आर.के. देब तमार आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि कमलेश झा बिथांमोननो आंनिफ्राय गाहाम हामलायनाय जासियो। कमलेश झा बिथाङा मिताली प्रदेशनिफ्राय आरो आवगायनिफ्रायनो सिनायथिखाय आंखौबो बिथांमोनहा लेंहरदों आरो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों माखासे थांखि लानाय जायो। जेरै मोनफ्रोमबो आलादा रायजो बिग्रा बिथांमोनहा दिल्लीयाव फैनाय मासनिफ्राय जुननिफ्राय स्टार्ट जागोन। मोनसे मासाव मोनफा हान्जाफ्रा फैनानै बाव गावबा गाव जे मोनथायखौ मोननांगौ बेखौ जन्तर मन्तराव बिथांमोना प्रटेस्ट खालामगोन। गुरखालेण्डआ बिदिनो गुरखालेण्डआबो समाय सिमा खालामखांबाय। बुन्देलखंड, मिताली प्रदेश आरो बिदिनो मा होनो वेस्ट प्रदेश, बेबादिनो गुबुन गुबुन आलदा रायजो बिग्रा विदर्भा बिदि बिग्रा बिथांमोनहा गावबागाव समाय सिमा खालामखाबाय जे उमुक मासाव बिसोर बे हान्जाया फैगोन होननानै। दा जोंहाबो बड'लेण्ड बिग्रा हान्जा आरो जा बनसु आरो बा सानसुमा खुंगुर बसुमतारी बा बिथांमोनजों थांनानै सावरायहैगोन जे बड'लेण्डखौ माबादि जायो। बेनिफ्राय आरो मोनसे थांखि लादों जे फेडारेशन फर निउ स्टेट दानि गोदान आफादा जे मोनफ्रोमबो हान्जाया 11 जन सोरबा गुरखालेण्डआव थांगोन, बिदिनो विदर्भायाव थांगोन, बुन्देलखंडआव थांगोन। दा बड'लेण्डनिफ्रायबो बड'लेण्ड बिग्रा हान्जाफ्रा गुरखालेण्डआव थांनो नांगौ बेबादि मोनसे मबिलाइजिं गिदिंनाय हाबाफारि लादों। दा बेखौ बड'लेण्ड ओनसोलाव थांनानै सावरायलायनायनि गेजेरजों थि खालामगोन। दिनैनि बे हाबाफारियाव फैनानै मोजां मोनदों आरो गोदान जाय आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो मावथि सोद्रोमाफ्रा बे गोदान आफादाव सायख'जाबाय बिथांमोनखौ साफ्रोमखौ गाहाम हामलायनाय जासिबाय। गोजोन्थों। थैंक यू। आज एक मीटिंग हुई फेडरेशन फॉर न्यू स्टेट की, जिसमें बसुमतारी हमारे पहले अध्यक्ष थे। आज उनको आना था लेकिन वो नहीं आ पाए। लेकिन हमने ये तय किया है कि अगले कुछ टाइम में बोडोलैंड में जाकर के और जंतर मंतर पर भी बोडोलैंड के आंदोलन को आगे उठाएंगे और बोडोलैंड राज्य की जो डिमांड है, जो बहुत पुरानी डिमांड है, जो सदियों से चली आ रही है, महाभारत काल से भी बोडोलैंड के लोग थे, तो हम चाहते हैं कि बोडोलैंड एक अलग राज्य बने और ये अपनी सभ्यता और अपनी संस्कृति को उजागर करे और बोडोलैंड का बहुत बड़ा उद्धार अलग राज्य बनने से होगा।